हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फरायनो लाग्रा जाबाय नै दा जोङो माने गणेश फुजा थांनो नागिरदों लोगोफोर गणेश फुजा नायनो थांनो नागिरदों गामि खाथियावनो दङ गणेशआ नै केमेराबो लाखाबाय दसे ओमफ्राय केमेरा खेबनोसै फैनोसै बिदिब्ला नायलांथारदो लोगोफोर भिडिअखौ लोगोफोर नै फुजा मोनफैबाय जोङो फै सिङाव हाबलांसै लोगोफोर फुजा गेजेराव हाबलांसै नै नायलांबाय था भिडिअखौ थांसै ओरै फै थांफिनसै ओरै गिदिंहैनि नै लोगोफोर दखानफोरा नायना लादो फैनो गोसोबा फैदो लोगोफोर 7 दिन फुजाया दिनैनिफ्राय जागायबाय ओइ सावोनफोर बुंदों आरो बैयाव दावदै खेला होबाय दङ नै हिनजावफोर गोजायाव बैयाव सोरखि खेला होबाय दं लोगोफोर सोरखि खेला माने सोरखि गाखोनाय दखानफोरा फैजोबथ'वाखै Anda pernah tambahan ke mak? Umay becayo. Kecil kami yang gitu. Kau bordi ba. Anak kami yang malikan tempat kami yang malabi. Kita disuruh jadi malikan kita. Sangat dia. Itu tak boleh lu kau macam ni. Auto. Amda orang ekstra di sini. Kita kenal ba? Hawa sih mati. Kita kenal ba? Kita mau. Ini. Kita kau punya ni. Kita ngelap sisi. Ini mau meeting itu meeting. Sudah. Orang nanti ini apa? Itu dapat ini apa tu dulu? Apa tu dulu? Mana ni kau lang ni mak? Falde. Come on. Ada nak pecah dia. Apa? Muncul ni kau ni roh. Jangan gila. Mbak makan mana lah?